जोंहा बिमा आरो फिसा साथामजों सानजौफुनि लाल साहाजों एसे जयै साहा लोंना जिरायदों संख्रि बिस्किट आरो आंबो दिनै थाबैनो सफैबाय जोंहा फरायसालिया दिनैनिफ्राय बोथोरा गुदुं जानायनि थाखाय फुंनि 7 रिंगायावनो जिरायदोंमोन जाहोनाव आङो 11 रिंगा 30 मिनिटावनो सुटि होनानै फैबाय नन्दिताखौबो दिनै स्कुल लाङाखै नन्दिताया न'आवनो दं बेनिखायनो सानजौफुब्लाबो एसे फरायहोदों दायो बिमाया एसे साहा लोंनानै फ्रेस खालामदों आरो टुप्पुआबो बेलाय टुप्पु बेबो बिमाजों रायज्लाय जादों टुप्पु हाबा आयै दे आं आरो फैनानै गथ'फोरनि हिफोरखौ एसे सुनो नागिरदोंमोन सुनायावनो कारेन्टआ थांलाय फैलायबाय बाग्लायसो लांबाय ओंखाम उखैलांजोबलायबाय दायो सुफाफिननोसै कारेन्टफोर जेबो उदिस गैया जोंनिया बारिसे फैब्लानो कारेन्टबो थाया बेलाय जोंहा दुब्बाबो एसे हमनानै आगान होनो सोलोंदों जोंहा बेनो आरो लोगोफोर परियाला साब्रै 3 दाजाबसे मा जायो नन्दिता 3 दाजाबसे साब्रै औ दहाय आंनि हाथाय बायदोंमोन नोंना दा आरो हाथाय बायनाय बैसो हाथाय गोदान रज'नाय बैसो नालाय नङा होमबा जोंहा बिमा फिसा साथामजों मालाय जागासिनो दुब्बु नांला आंनिया दा अमा बेदरजोंनो बोथिसे जानोसै अमा बेदर एसे लाना फैदों बिमाया संगासिनो बिमाया अमा बेदर संगासिनो मा होनानै संदो एसे नायनोसै जालायजाखाय लोगोफोर बेलाय अमा बेदरखौ जानायानो जाया बिमानि देहानि थाखायनो नाथाय दिनै जानो होननानै एसे लाबोदों दैया रानसिगोनबोथ' दे फै माबाफोर खालामना लाबा रायज्लायगोन नन्दिता नों दांनो नाङाबा गिथावना जोंहा नन्दिता आबोथ' दैया रानसिगोन बोरैबा खामगोन मिथिबाय लोगोफोर जोंना बिदिनोसै 2 दाजाब 2 साब्रै बिमा बिफा जरासे आरो फिसा सानै सुखु दुखुनि गेजेरजों न'खरखौ दैदेनलांनो नाजादों नोंथांमोननि अननाय आरो बोरखौ जों नेनानै थाबाय गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय कमेन्टजों नोंथांमोननि अननायखौ एसे जोंनिसिम दैथायहरदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनाबो बेलासिनि ओंखामखौ जादो जोंबो अमा बेदरजों गोगोमसे जानानै दसे जिरायना थानोसै फिन आरो मोनानि खामानिथ' दंबावो नङा होमबा जालाय मावलाय बेनोसै आरो जोंनि जिउआ नङा होमबा नन्दिता दे नोंबो एसे लेखायाव जिरायबावदो बिनि उनाव जानानै दसे बयबो जयै जिरायनोसै दै रानबाय नङा होमबा बिमाया दिनै जोबोद गोथाव संगोन बादि मोनदों मानसिखौ नायनानै आबोथ' दे मा खालामनोसै आरो सेरैबाबो आंनिनो एक्ट्रिसखा